या नहीं आएगा बताओ। Ada. Earphone phone. दोस्तों मैं दे सब्सक्राइब आरो कमेन्ट शेयर बानाय Nase ahon itu baru mulai sehol subscribe like comment share please अन्नानै लोगोफोर माम्बार 1K खालामनानै होदो नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायावनो दं बांसिनानो लोगोफोरा नायनानैसो दोनो नायबायल' थायो आरो जोंना साबसक्राइबानो खमायलांफिनो आनसाबसक्राइब जाफिनो मानो जाबाय लोगोफोर जोंहा हाइथआ बेसेबा गाबबाय गाबगोन मानोबा दिनैबो साननैसो साबसक्राइबखौनो हरथ'वाखै नायनायासो बारा जाबाय दं सोरबा साबसक्राइब हरफ्लानानै आनसाबसक्राइब बानायफिनो जाय जाय नायदों लोगोफोर कमेन्ट हर प्लिज हेल' अ जादों एसे खिनो ओंखारो होननानै जायाखै खिनो थांनो हायाखै आथिङा रानदों मानसियाबो रानदों बेफोरो गाबोन मेडिकेलाव थांनो थाङा लिंदों हाया न'निफ्रायनो ओंखारनो हाया खि रोदाया ब्रां ब्रां मोनो गाज्रि जानायखिनियाव मानबाय नायो मिस्ट्रियाबो मैयानिफ्रायसो फैबाय ओंखाम जाबाय दालि आलु दाउसो देथारनायबाय दं जाखांबाय दं दाउ फिसाखौसो देथारनायबाय दं मासेया खिनो हाया
खिनो थांनो हाया मानो हाया बोरै जागोन खिनो थांनो हाया मानो हाया सायोमोन ब्रां ब्रां हा होयो सुख'लायो गाव आरो बेलेगजों दांजायाना बेलेगा दांबा सानाय मोनो मुलियानो लाबदो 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 सब दं गाखोबाय थायोना थाबायोबाथाय गावस्रायो ब्रां ब्रां जानानै गावस्रायोना हामबायमोन ना थिं नांनानै माबा बेंगालरफोरखौ सिमाङाव दैनि हराव दहायसो खाथि दहाय गाबनाय सानाव नुदों ना दा हराव दहाय सानाव आरो हराव बिदा बेंगालरफोरखौ दा नायग्राबो फैना होनाङा माबाना होबाय थायो गाबोन फिलफिलि लाना नागिरदों र' उन्दुदो दुइ तिन माह नांनो हागौ मोदोम खाखांगोन रानथाबजोबनांगोन होनायाथ' होबायानो थायो ओमफ्राय गावसो खिनो थांनो खस्थ' मानो खस्थ' बिदि होननानै जानो बायो मानो बायो जयो दसे दसे बोरैबा मोजाङै मोनथारदों आंथ' फैया फैयो सेरेब फानग्राफ्राबो नायफैया गैया रावबो नागिरा नायाखै ओइ बिसामलासो माबानो सोंबाय दंमोन रायसननो ओमफ्राय बिफाया थाबायनो हामाखै हामाखै थांनो हायो गारायखौ लानानै रायनांगौ रांजों Susmita Boro, hello, hi.
ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो दे सुसमिता ब्र'? अखाथ' दानखानांगोन एवजानो उन्दुबायानो फेसानि बायदि हायफिननाय ओंखाम मेथाइ जाखो आंना थाबाय जाना हारसिं मालाबाखाय
99.แล้วulangbay ni. Man bete.
बेफोरनो लोगोफोर subscribe-nya 20